खेलाखौ लानानै जों दा दिनै देग्लाय बोसोरल' नङा जों बोसोरफ्रोमबो जोङो बैसागो फोरबोजों लोगोसे लोब्बा लाखिनानै जों नैबे खेलाखौ जों बोसोरफ्रोमबो जों होयो गथ' गथायजों लोगोसे बोराय बेन्था गासैबो जाहाथे बेयाव जों रंजानो हायो आरो नोंथांमोनखौ आंनि बे समाजसिम ब्लग इउटुब चेनेलाव फिन खेब बयखौबो बरायफिननाय थाबावबाय लोगोफोर लोगोफोर आं दायो मोनसे आरोबाव जोंनिनो महिलाफोरनि जिथुनिखि दिरुं बोलायनाय खेला आं बेखौ माने देखायनो होननानै दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरो ना लोगोफोर बै मोनसे भिडिअआव देखायखांबाय ओमफ्राय दा आरो नैबे मोनसे नेक्स्ट भिडिअआव आं बे लोगोफोर खेलाया माबायदि जायो नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय था आं नोंथांमोननो जेसेबां हायोबा लोगोफोर बारा गोबाव खालामा भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो ना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आरो ना लोगोफोर बेयावहाय जोंनिया माखासे महिलाफोरनि दङ महिला आइजो आरो ओरैजाय ओमफ्राय दा जागायबायानो आरो ना लोगोफोर ओरै जागायबायानो नै दिरुं बोनाय खेलाया ओरैबो ओमफ्राय दा ओरैजाय एसे बिहामजो पार्टिया देरहानाय बायदि जाबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय दा ओरैबो जाबाय बिहामजो पार्टिया देरहाबाय आरो मा जाबावो देखायबावगोन आङो दा काबादि दंबावो होनदों ओमफ्राय काबादिखौ आं देखायबावगोन आरो ना लोगोफोर नायलांबाय था जोबजासिम मोनसिगोन नाजाबा एसे नाजाबा आं चालू बिरलांबाय होखाव मानसिफोरखौ माबायदि नुयो गुमा हमग्रा बायदि नुखायो दा बिरगोन दै हांसोआ नुदों नायदो माबा मानसिफ्रा माबा अबेबा मा होनो ना दांग्रोमनाय बादि ना मावा हमनाय बायदि मोनलायदों दासो बिसोरो लोगोफोर दायो गथ'फोरनि मोनसे खेला जाफुंबावबाय आरोना बे खेलाया जाहैबाय माने मेगनखौ खाथेनानै बाल्थिंखौ बुनांगौ जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नायनोसै गथ'फ्रा सोर देरहायो लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना आं देखायनोसै आरोना ओमफ्राय दा माबोरै जायो नै गेलेबायानो गथ'फ्रा ओमफ्राय आं एसे लेट जाबाय आरोना ओमफ्राय दा नायनोसै ओमफ्राय दा नै दा गथ'आ सासे थांबायानो मेगन खाथेनानै ओमफ्राय दा बेयो नैयाव दङ आरो ओमफ्राय दा गथ'आ इयाव नागिरगासिनो ओमफ्राय दा मोनासै आरोना इयो हायासै नायनि दा ओमफ्राय दा नै बिसोर दङ गथ'फोरनिखौ सिगां होग्रोदों ओमफ्राय दा माने बिसोरो सोर हायो नायनोसै आरोना बुना माने गथ'फ्रा बे बाल्थिंखौ सोर बुनो हायो नायनोसै आरो दायो लोगोफोर नायलांबाय था माबायदि नुयो दा सासे आरोबाव मेगनखौ खाबावबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा बे सासेया हमनो हायो ना हाया नायनोसै ओमफ्राय दा नोंसोरलाय गेलेगोन ना गेलेया ओइ आफेल गेलेयो नायनि नै सासे खारलांबाय आरोना नै बेबो नागिरबाय नै ओमफ्राय दा मायाव दङ नायदो ओइ गैया दा माने सानै जाबाय सानैनि भितराव सानैबो हायासै आरोना ओमफ्राय दा सोर सासे साथाम थांबायनो साथामनि गेजेराव माने साथामबो हायासै ओमफ्राय दा सोर सासे हायो नायनि आरोना लोगोफोर नै गय जानोसै होमबा माथो खावसे बुखुबासो दा माने लोगोफोर नै सासेया जोंना आलुआ माने जोंनो गय लांबाय आंनो ओमफ्राय दा गयाबो अरखावना जानांगौ आरोना नायनोसै अरखावनो हायनाया नैबे दा आरो सासे माबाबावबाय आरोना लोगोफोर सिदा थां ओमफ्राय नै दा सासे गथ'आ बे बाल्थिंखौ बुख्रुबसिगोन आरोना ओमफ्राय दा हायना हाया नायदो लोगोफोर नाय आरोना लोगोफोर नाय नोंथांमोना नाय माने बियो बुसिगोन आरोना बुहां जाबाय ओमफ्राय दा बियो बुसिगोन होबाय
माने बेबो हायासै आरोना ओमफ्राय साब्रै जाबाय साब्रैनि गेजेराव साब्रैबो हायासै ओमफ्राय दा सोर सासे हायो नायनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैजाय माखासे नायग्राफोर दङ बे साइडआवहाय गासिबो नायगासिनो थारमाने जोबोद गरमनि थाखाय माने गोबां खस्थ' मोनोना ओंखायनो माने बिसोरो सायायाव थानानै नायगासिनो आरोना ओमफ्राय ओरै माखासे दं सानैसो ओमफ्राय नै सेंग्राफोर दङ ओमफ्राय ओरै सिगाङाव माने गथ'फोरनिखौ होग्रोदों ओमफ्राय दा माने साब्रै थांबाय साब्रैनि गेजेराव सासेबो हायासै ओमफ्राय दा आरोबाव नेक्स्ट सासेबाव एबार बेजों साबा जागोन ओमफ्राय बेखौ नायदों जेनेबा बेयो मेगनजों खानानै नुयोना नुवा मामु नों मेगनजों नुयोना नुवाखै दा नुवाखैना दे मोजां बुदै एबार थांबाय बियो इयो बुगोन होसिगोन बोरैबा जाबाय आरोना बुस्थुआ ओमफ्राय दा खेलाया जागासिनो ओमफ्राय दा आरो दंबावो ओमफ्राय दा गथ'फोरनियानो जोबाखै ओमफ्राय दा नायलांबाय था लोगोफोर खेलाया जोबोर इन्टारेस्ट माने सासेबो बाल्थिङाव बुनो हायाखै आरोना सोरबा माने ससेल' थांनानै मेगनखौ खेवना नायो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नैयाव दङ गथ'फोरा नै खाफिनबाय नैबे सासे बिनानाव उन्दै हिन्जावसा गथ' ओमफ्राय दा बेखौ खागासिनो मेगनखौ ओमफ्राय दा बेनो लावथि होबाय ओमफ्राय लावथिखौ होनानै नैबे दा बे बाल्थिंखौ बुनांगौ आरोना ओमफ्राय दा नै गथ'आ थांगासिनो नैयो बिनानावा थांबाय बुबाय गैया ओमफ्राय दा ओरैजाय हिन्जावफोरनि माखासे काबादि खेला सोलिगासिनो ओमफ्राय दा नायनोसै काबादिया माबोरै जायो देखायलांगोन आं लोगोफोर ओमफ्राय दा ओरैजाय माखासे जोंना नायग्राफोर दङ नायग्राफोर गैयाबाथ' जाखाया नालाय लोगोफोर दा माने नायग्रा गैयाबानो माने जेबो इन्टारेस्ट जाखाया खेलाफ्रा थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था माने बैसागोनि नामाव आरोना लोगोफोर सोर नायलांबाय था नोंथांमोना माबायदि नुयो ओमफ्राय ओरैजाय दङ आं माने गथ'फोरनिखौ दोनथ'नानै नैबेयाव महिलाफोरनि इयो बाजै ओरैजाय मा बिहामजो पार्टि ओमफ्राय ओरै मा गलाय गथाय मिक्सार आरोना जेनेबा आइजोफोरनि काबादि सोलिगासिनो नैबे साइडआवहाय बिहामजो पार्टि ना बे साइडआव हमना ला बिहामजो पार्टि ओमफ्राय नैयावबो दङ ओमफ्राय दा सोर हायो नायनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दङ नै नायग्राफ्रा ओमफ्राय दा नै बिसिनि गथ'फोरनियाबो जोबाखै गथ'फोरनाबो माने जोबोद इन्टारेस्ट जागासिनो आरोना लोगोफोर खेलाया माने इन्टारेस्ट आरो बोसोर गोदानाव खनसे होनाय मानेथ' बयनिबो गोसोआव माने रंजाखाङो होमबा जोंनि बैसागो फोरबो होनबाथाय बयबो माने जोंनि गोसोफ्रा रंजाखाङो थ' बेनिखायनो जोंबो माने गामियाव मोनसे खेला होदों नालाय दा गथ'फ्रा गेलेनो थाखाय पुरा एक्साइटेड दा गथ'फ्रा नैयावहाय लाइन जाना दङ नै बेयाव माने गथ'फ्रा माखासे लाइन जाना दङ ओमफ्राय ओरैजाय जोंना बाजैमोना दङ बाजै नोंसोरो देरहागोन ना देरहाया देरहाथारगोन जेनेबा आदाया गेदेरा देग्लायनि बे खेला फाथिनाय नङा होमबा बैसागो फोरबोनि बेखौ लानानै नोंथाङा मा बुंनो सानो जेनेबा नैबे खेलाखौ लानानै जों दा दिनै देग्लाय बोसोरल' नङा जों बोसोरफ्रोमबो जोङो बैसागो फोरबोजों लोगोसे लोब्बा लाखिनानै जों नैबे खेलाखौ जों बोसोरफ्रोमबो जों होयो गथ' गथायजों लोगोसे बोराय बेन्था गासैबो जाहाथे बेयाव जों रंजानो हायो आरो बोसोर गोदानजों लोब्बा लाखिनानै जों बेखौ खेलाखौ बोसोरैनो होयो आरो होनाय जायो आरोना होनाय जायो आरो बेनोसै गोजोननाय थाबाय गेदेरनिसिम ओमफ्राय दा जोंनिया आइजोफोरनि काबादिया जागासिगोन ओमफ्राय जागायथ'वाखै ओमफ्राय दा लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था काबादि खेलाया माबोरै जायो आदै मानि गुरलाब मोनखो नोंलाय नै माबा दहाय माबा लायखोन्दासो दा बे आग्लायनाया माने बैसागुनि जासिगोन नामा माने आदैयानोमोन हांसो हमनाया ओमफ्राय दा आदैया हांसोखौ मा खालामोथाय आदैयासो मिथिगौ होनोसै जानांगौमोन नङा होमबा दा नायनोसै ओरै जानजि खाब्रागासिनो बेवाइफोर माबोरै गेलेनो थाखाय थियारि जाना दंना एक्साइटेड ना ओरैजाय नैबे साइडआवहाय बाजैमोन दङ नै साइडआवहाय बे जों गामिनि माने बिहामजोफोर आरोना नायदो नै बिसोरो ओमफ्राय दा ओरैजाय दङ माखासे खेला होगिरिफोर नायनोसै ओमफ्राय दा सोर देरहायो ओमफ्राय दा नैबेयाव आरो काबादि खेलाया जागायसिगोन लोगोफोर
स' लोगोफोर नोंथांमोना आइजोफोरनि खाबादिया माबायदि जायो नायलांबाय था ओमफ्राय माबायदि मोनो नोंथांमोना खेलाखौ नायनानै मोजां मोनोबा अननानै लाइक आरो शेयार कमेन्ट खालामलायना हो लोगोफोर स' बिदिबा लोगोफोर नायलांबाय था आंजों लोगोसे आं देखायलांगोन ओरै दङ माखासे नै सेंग्राफोर खेलाया दा जागायबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आरोना लोगोफोर जागायजेनबाय खेलाया जागायबाय आरोना नायदो हमसिगोन खारबाय सासे थैबाय लोगोफोर सासे थैजेनबाय आरोना सासे थैजेनबाय नायनोसै ओमफ्राय सोर देरहायो सासे थैबाय ओमफ्राय दा सोर देरहायो नायनोसै आरोना ओमफ्राय दिनै आरो सासे फैबावबाय नै इसिनिया इसिनिफ्राय सासेबो थैयासै नायनि नै ओरै जागासिनो नै खेलाया जाबाय हमबाय साथामसो थैबाय एबार साथामसो थैबाय पार्टिगा साथाम थांजेनबाय साथाम आउट जाबाय ओमफ्राय दा जोंना बिहामजो पार्टिफ्रा दङ नै साइडआव सासेबो थैयाखै दा बिहामजो पार्टिफ्रा उइनार जाना दङ ओमफ्राय दा नै आरोबाव सासे फैबावबाय जोंना बाजैमोननिफ्राय नै दा जासिगोन खारबाय आरोना नै खारबाय हमसिगोन आउट जाबाय ना माने सासे बिहामजो पार्टिनिफ्राय सासे आउट जाबाय आरोना ओमफ्राय दा आइजोफोरनिया जोंनिया माइनावफोरनिया आउट जादोंमोन आउट जानायाव बुस्थुआ माने मा बाजै बुस्थुआ थांखांफिननाय गैया नामा नै दा सासे फैबावबाय नै नै टिम मोनसे ओमफ्राय ओरैजा टिम मोनसे आरोना बेयाव रावबो थैयासै नै सासे फैबाय नायदो हमसिगोन खारबाय आरोना नै थांफिनबाय बेयाव रावबो सासेबो आउट जायासै ओमफ्राय दा नै सासे थांबाय जोंना बाजैया थांबाय वाह डेन्जार जोबोद इन्टारेस्ट लोगोफोर नायलांबाय था नै दामाने खाबादि खेला जागासिनो लोगोफोर दामाने नायलांबाय था लोगोफोर नायलांबाय था नै जोंना सासे आरो मादै थांबावबाय मादैया थांबाय नायदो इन्टारेस्ट दामाने माबा सिं गायाखै ना मायाखै ना बेखायनो माने सासे आउट जाबाय होनना बुंदों आरोना ओमफ्राय दा नायनोसै सोर देरहायो ओमफ्राय दा नै आरो सासे फैबावबाय जोंना नै सासे फैबावबाय नै हमसिगोन जाबाय आरोना थांबाय सासे थांबाय गैया लांबाय बारा होबाय बिसोरो थैबाय आरोना बिसोरो गैला माखौ दा बिसोरो मा खालामो नायनोसै दा बिसोरो बोरै जायो खेलाफोरा नायलांबाय था आरो जागायगासिनो सासे थैबाय नै गोलैगाबाय लोगोफोर बिहामजो पार्टिया गोबाङैनो दंजोबो ओमफ्राय दा बिसिना थाङै सासे सानै साथामल'सै आरोना दा बिसोर साथामा हायो ना हाया नायनोसै लोगोफोर नै
दा साथामल'सै आरो बिहामजो पार्टिफ्रा माबाफ्रा आइजोफोरनिया ओमफ्राय नै सासे दंबावो सासे थैबाय नैबे सासेया थैबाय आरो ना माने बिहामजो पार्टिया सासे थैबाय ओमफ्राय दा आरो नै जा जाबावगासिनो नायदो नै नायदो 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 दा जोंना एबार बाजैया थांफिनसिगोन आरो ना